नै मालाय साम' हबाय साम' ड्रेसखौबो साम' फानग्रानि सिगांथारबाय आबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय नै दा जोङो बाजै लाहानाव थांदों आरो दा थांनो ओंखारबाय आं गानै जोमै रेडि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोंहा थांनो ओंखारबाय रेडि जाबाय नानिया लांफा जाला नैलाय गालांसै आखाइ खब दे आगाव आगाव होनलाय दे आगाव आंसो थानो नागिरला नानिया बिबथैजोल' फैनो नागिराखै नै नानिया सना थांफागौमोन आयै नै थांफानो नागिरथारदों गाखोजोब्बाय नै जोंहा थांफानो मोननानै खुसि ना नै जोंहा दा सौफैबाय फाइनाली सौफैबाय जोंहा नै दा आयौ सामथाइ गोजाथार माथो सौफैबायलै सामथाइलै माथो सामथाइ गायना दोनजोबदो बिसा सिमफाम मानो सामथाइ गायना दोनजोबनाय बाबुखौ लाबोसै मा बानायबाय दं बेदर गोदाबाय दं नै अमा बिबु दे अमा बिबु मोनजासिगोन बिथै मोनासै जोङो नै मेथाइया गोथावथार कार्बिआलंनि सेंग्रा जि गिदिर गिदिरखानो लांहिननि दिंखिया सायगाया भाजी बिखैजाय दाउ बेदर आलुजों दाउ बेदरखौ एवबाय दं आरो ना बाजैया मस्ला मस्लि देना होग्रा गिथार नामा दाबालाय माथो बुरजा ओंखारदों गावबा गाव गाइस बेखौ आङो दाउ संबाय दङ ओरैजाय ओइ मोनसे अरदाबाव अमा संगोन आरो दा दिंखियावबो दं जोंना जा पार्टि मोनसेया मालाय दिंखिया संदों रानजुनिफ्रा नै सानै जा मिरामिस मैथा बांगालजों जाफेरगोन ना जाफेरा मामाखौलाय बेदरखौ जायोना आं मैथाजोंसो जायो होननाय खोनादों नै मालाय स्पेसियेल अमा संगासिनो अमा गाइस जि गरमखा सिङाव ओमफ्राय नै दा एसे बाहेराव बार जानो फैदों फुख्रि आलियावनो जि मोजां बारा सिउ बारबाय दं आरो ना ओमफ्राय नैबे फुख्रियाव माने साम' खननो सानदोंमोन आरो बिराद साम' दंनो आरो साम' गुसुङा ओमफ्राय माने बियो मायबा दंफांनो मा नामथाय दंफांनि नामाबो गोलैनानै माने दैयानो पुरा गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय दा साम'आ मोनामगोन ना मागोन बेखायनो हमगोन हमा जागासिनो जाजागोन ना जाजाया होननानै नायनोसै हमनाय जागोन ना जाया खिन्थु साम' जानोलाय बिराद गोसो आरोना बिराद गोबावबो जाबाय आं साम' मोनजायैया ओंखायनो बिराद जानो लुगैदोंमोन नाथाय दा हमनो हागोन ना हाया मिन्थिया आरो नै फुख्रिया बिराद गोसोम जाजोब्बाय आरोना दैया ओइ दंफांनि नामा मामोनलाय खरायनो नैबे दंफाङानो आरोना नै बेनो एकदम गोसोम खालामजोब्बाय ओरैबायदि नायलाय इमान फुख्रिखौ सासे थानो हाथारलानो जोंहाना बोराया साम' जानो लुगैनाया नै दांग्रोम हैग्रोबायानो जारलासो बाल्थिं लाना फैदों माबा मोनसे लाना फैदों एफा गोरलैखौ लाया बिदि मामरखौ लायाहाय बिदि मालाय साम' हबाय साम' मोनदों बेलाव गैयाना आयौ आयाव नै मालाय खबाइ खालायनानै होदो ट्रेक्टर सालायनोसै नामा ब्रा नोंलाय हा ट्रेक्टर सालायनोसै
मोनदों फिसा फिसा थारमार दोंना एफा गिदिरनो जि गोबावनि उनाव साम' हमबाय आङो साम'आ जिं जिंसो दं आरोना हाग्रायाव बाथाब बाथाब गेजेराव गैया आरोना साम'आ जिङाव हमबानो मोनो ड्रेसखौबो साम' फानग्रानिसो गानथारबाय साम' फानग्रानिसो गानथारबाय ड्रेसखौबो साम' फानग्रानिसो गानथारबाय दख'नाखौ होननाय जि बुरि दख'ना गानखादों बेलाव दंथ' आरो बेयाव मामायाव दुब्लि बारियाव बैयाव बेलाव गैयालै आबै थाफैनाया जेखाइजों होनोसै आं हनाया बिराद गिखायो बुरो होमबाबो आलिया सोरनो जेखाइजों फैयानो माथो बिदि फैया बे जाब्रा गोजौआव मा फैदों बे लांदाव हर लांदावआव आयौ नै गोरि फिसा मोनदों आङो दा फुवान दङ बिराद दं बे गोरलै नै आयौ फिसा गावदो सिथाबना सिथाबाखै साम'खौ एसेनि मोनबाय एसे माबादों मा होनो बेखौ माराम जादों बादामालि लादों खस्थ' दं हुना जानांगोन बिरादनो नारें सेब सायखांबाथाय नारें सेबनानै सुदो संख्रि होनानै खारजोब्बाय नै दा लेसु जालायनोसैलाय लेसुआ फानहरजोब्बायनो मालाय जोंहा सिगुन जानोसै जेबो नङा दे मोनागोन बै गोजौखौ इसानिखौ जाना नायनि माबायदि जे गरम आयु साम' हमखांबाय आरोना थानो हाला दाना साम' हमनानै गरमजों आंबो थाइसे गोखैसो साना नों जानो बिराद गरम ओंखाम ओंख्रि संगासिनो मोनाखै ओंखाम ओंख्रि नङा माने बेदर एवगासिनो आरो अमा एवबाय दङ ओमफ्राय जोंना ओरैबायदि बुरजा आरोना बरियाला आदा मादैनि संनाया बोरै दे खोन्थादो मादै सासेनि संनाया ए पिम्पमालाय ए दे जादो सासेया थाइबें हाबाय दं थाइबें खाजि नै बेखैजाय मैथा बांगालजों अमा बेदर ओमफ्रायो बेखैजाय अमा बिथै बिबु मोदोम बिखा दालि दाउ बेदर आलु दिंखिया भाजि एसेल' आरो भाजि जानोसै नै जोंहा दाउ बेदर अमा बिथै बिखा गासिबो ओइ आदा बोरै मोनखो जानानै मोजाङानो दे गोथाव संनायाबो संखो ओइलाय नै बे गोदानासो संदों बिनानावा हेलो दिगदार गैया सब নিজে বনাব লাগে নিজে খাব লাগে सब কাহি বাড়ি দিব লাগে झाड़ू मारिल ना ओइ बाबु मा खालामदोंलाय माथो मेकानिक जाबाय नोङो आं नोंनो साइकेल दखान खुलिसै दै वाह देखो बेयाव गानाब्रा नै जाम्बा बेयावसो गानांगौ नै ओरैसो गानांगौ होनलाय दे गादो गानादो ए देखो जि गिदिर गिदिरबो ना जारौ जालायलायो नालाय इयाव अरे गोसो आंनि बिदै थांनोसैनि गाइखेर सा लोंनो थांलायनोसैलाय नै जोंहा नै दा जोंहा थांनो ओंखारबाय न'आव ना आदा जोंनाव माला थांगोन शिबसागराव थांगोन र' टाइम लाना थांसै थाब सहैगोन दे थाब सहैगोनल' नामा
थाजोबदो बयबो बाय बाय बिरकुमार बाय बाय थादो नै बाबुआ गाखोबाय मालाय गारियाव थांसै 2 hours later. गायनि जेखाया मालाय थिलुलु फिसा मानसियाबो फिसा जेखाया फिसा गुरग्रा गैला जायगा गैला दङ नै बैथिं दङ जेरावबो थांनाङा बेहायनो हबानो मोनो आइया मालाय नैबे फोथारावनो ना गुरै गुरै जाबाय थायोनो हारसिंनो मा ना मोनो आयै मामा ना गोरै ना खावै ए सिंखावरि बोथियालाय ना बोथिया गैया खावै बांसिन ना गोरै बांसिन माबानि हरबाय आङो सोर गैयालाय आबै खांख्राइ जानो लुगैदों नोङो हाखर सिङाव थाहैथारा आइलाहानि न' गोदाना नै जाबायानो दाख्लै बावै फैनायाव एसेल' जादोंमोन आरोना माने जों फैनायाव सिगांनि भिडिअआवथ' नुखादों जानांगौ ओमफ्राय नै दा इसिनि जाबायानो आरो एसे दंबावो जानो थाखाय गाखोना देखायनोसै नोंथांमोननोबो एसे होनदो आरो नै खथाथाम आरोना ओरै खथासे खथानै नै बे खथाथाम ओमफ्राय नै बेयो बैयो मेडिकेल आरोना नै ओरैजाय सिद्दानि बे लामा बाइक थांनाया बेयो माबा मेडिकेल आरोना सरकारि ओमफ्राय ओरैजाय बैयो गोथैसालि गिलुंलुंबो मोनो आरो बयबो न' बानायनानै थाखाजोब्बाय आरो मा गिनो गोनांखाय नङा होमबा बाजैलानिफ्राय डाइरेक्ट फैनानै नैबे आइमोननाव हाबफैबाय आरो लांहिनाव बे न' लुनायखौनो एसे नायलांनो होननानै हाबफैबाय ओमफ्राय नै पुरा थब्लिब्लि जाना फैजोब्बाय आङो एखे गरमजों थानो हाला थब्लिब्लि जाबाय आं गाइस होनदो ओमफ्राय नै दा नायगासिनो आरो न'खौ ओमफ्राय रायज्लायगासिनो बेवहाय एसे नायलांनो होननानै हाबबाय जिहेथु जोंबो गोबावजोंसो फैनाय जायो नालाय बेखायनो नायलांबाय आरोना गावनि न'नि मानसिखौ गोबावजों फैनानै नुलाङाबाथाय गोसोखौ मोजां नाङा नालाय ओंखायनो फैबाथाय जों जेरावबो हाबलांखायो आरो दा बाजिलानावबो थांनाय फैबाय बेवहायबो हाबबाय ओमफ्राय दा न'आव थांसै मोनाबायानो आरो 5:30 जाबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरो थांसैलाय नै आइलाहानिफ्राय जोंहा थादो आयै औ थांनोसै